Hi everyone, welcome back to my DB's vlog. Sekarang nonton boy mozaङै dङ आं दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय फुङावनो नै दुगैस्रां लोबस्रां जायै लोङैहाय दुकानाव फैलायबाय आरोना दिनैहाय ड्रेस मोजां गाननानै फैदों खारन दिनै शुक्रबार नालाय टाउनाव थांनांगोन टाउनाव एसे हाथाय खालामनांगौबो दङ आरोना बाजार खालामनांगौ दङ जिफोरनि मा होनो जोंहा बिबोनांनि माने आब'नि आरोना आब'नि बिहावा थैबाय आरोना ओमफ्राय बिदिनो सारादु दङ ओमफ्राय बे सारादुनि थाखायनो जिफोर लांनांगोन नालाय बिसोरनि नियमा एसे बेलेग आरोना जोंनि बायदि नंद्राया आरोना एसे बहुत बेलेग ओमफ्राय गाबोनथ' नङा बिखुनजोआ बुधबार खालि थांगोन बिस्थिबार खालि सारादुआ दं आरोना ओमफ्राय दायो जोङो दिनैनो टाउनाव थांनाय जाखागोन नालाय थांबाय थानोथ' जाया बाराय ओंखायनो जोङो दिनैनो लाबोखानोसै आरोना मा लाबोयो मा बायो नोंथांमोननो देखायबाय थागोन आङो बिखुनजोआ माने लाना थांग्रोसिगोन आरो बुधबार खालि जोङो बोराय सानैबो बिस्थिबार खालि थांगोन आरोना गारि लानानै ओमफ्राय जोंहा बिखुनजोआ थांग्रोसिगोन आरो बेनो बिखुनजोनो हरफाजोबनांगोन माने सारादुआवहाय बेखौसो गाननानै जिरायनांगौ नालाय फिसाजो बिजामादैया माने मा होनो नियम बिखुनजो लांनाय ड्रेसखौसो गाननानै जिरायनांगौ आरोना बिसिना एसे बेलेग आरो नियमफोरा बेलेग माने टटेलि बेलेग आरोना जोंनि मिलाया जियानो जा ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे सनाफोर ओमफ्राय दिनै फुंनिनो जि माथा गरम जाबायना जोङो माबा मा होनो सानैबो दुकानाव फैबाय थादोंमोन आरोना बेयावहायनो लामायाव मोनसे खोथा खोनाबाय आरोना जाहाथे गुदाम रुम बानायबाय थादों नालाय बेयावनो सोरबा पायखाना खालामनानै दोनबाय आरोना मैयायोहाय हासुदोंमोन पेसाब खालामना दोनदोंमोन बेखौ साफा खालामोबा बे मानसियानो दिनैहाय आरो पायखाना खालामनानै दोनबावबाय आरोना दा खामानि मावग्राफोरानो माने खामानिखौनो मावनो बालायलायदोंनो आरोना आं थांदोंमोन नालाय खामानिखौनो मावनो बादों होनना बुङो आरो बिसोरो बे मानसिफोरा माबायदि गोसोनि मानसि थाखायोना बिराद रागा जोंखादोंमोन आङो ओमफ्राय दायो एसे कन्ट्रल जाफिनबाय आरोना जियानो जा ओमफ्राय आरो मा होनो जाना फंबाया बाबायाथ' देवघर थांदों नालाय फंबायाहाय दखान खुलिफैदों आरोना बियो साननैसो बन्द' मोनदों नालाय न'आव दंफैथ'यो ओमफ्राय मैगं संना लाबोदों होननानै मा मैगं संना लाबोदों मिथिया बेखौनो लायनो थांनो नागिरदों आङो नोंसा बुंनायाबो ओइ दखानाव दंहैथ'यो बेलेगनि दखानाव माबा मा होनो ओरैजाय थाला मारिनो नागिरदों आरोना न'खौहाय नङाबा मा खालामना दोनगोन जोंबोथ' मोनायाव थांबाथाय फुंनि 10थायावसो मोनफैखायो नालाय बे फुङावनो हरावनो मा खालामना दोनो मानसिफोरा रागाफोरानो खामानि होआ जालायलाङो खर'फोरानो दायो हाजिराफोर खामानि मावगासिनो कमप्लिट जाथ'वाखै आरोना न'आवहाय एसे नांबावगौ लोगोफोर नोंथांमोननो उनावहाय देखायबाय थागोन आङो टिउसनफोरखौ बैयाव लांनांसिगोन बिराद उसुबिदा जाबाय थाथारदों बेयावहाय ओमफ्राय दायो बारा गोबाव खालामला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दे आंनि भिडिअखौ जोबजासे नायलायफिनजाय गुदाम रुमा जायनि थाखायनो जि लेथ्रा जानानै दङ माबायदि मालफोरानो फुंहैनो जायाखै कार्टन लाबोबा जोंखौ बबे कार्टनाव मा मुलि दङ दाबो मोजाङै मिथिया दायो नायलांबाय थादो दे लोगोफोर नै बिथिंजायहाय नोंसाना जोंनिया दायो दखाननिफ्राय दाला आरो बेखौ मा 30 थाखानि बायनानै लाना फैबाय आरोना नै लाबोफिनसिगोन ना जि रागा जोंदोंमोन नोंसा जोंनियाथ' बांसिनसो रागा जोंदोंमोन आं एसे जोंबावो खम दायो र' बेखायनो माबायदि बिराद गाज्रि मानसि दंखायो नै बेसे लाखो बे 40 थाखा लादों दामखौ दामानो लिरनाय गैबावासो नै 40 नैथिंजाय नै मालिकआ नैबे आरोना जोंनि दखान मालिकआबो मालिकनो खिन्थागासिनो आरो मालिकआबो मिथिखायो आरोना मा जादों दिनैहाय नै लोगोफोर बिथिंजाय आङो ओंख्रिखौ लाना फैबाय आरोना दहाय बुंदोंमोन ना फंबाया ओंख्रि लाबोदों होननानै ओमफ्राय ओंख्रि लाबोनाया लाबोबाय ओमफ्राय दा साइकेलाबो पामसार जाना दं बेनाहाय ओमफ्राय साइकेलखौ दायो आं नारना लाबोगासिनो आरोना ओमफ्राय फंबाय सासेल' अनाबाबो जाया मा ओंख्रि लाबोदोंथाय दायो देखायगोन र' आङो बिथिंजाय आङो दै सोस्लायगासिनो आरोना दै बथला गिदिरद्रायबा लोंनो हाया नालाय बथल फिसायाव सोस्लायगासिनो नैबे राजा लाबोनाय आरोना मिन्थिया आंबो मा लाबोदों ओमफ्राय फेननि साउन्डआनो जि दावराव जाखायो बियो राजाया हरनाय फंबाया हरनाय आरोना आङो राजाखौ उन्दैनिफ्रायनो राजा होननानै ओमफ्राय दाबो देरबाबो गिदिर जाबाबो राजाखौनो होनो आरो ओमफ्राय नैबे न'निफ्राय लाबोनाय खुलिनो हानो नागिरा
बे दिंखिया आलु भाजी ओमफ्रायो मुला आलु भाजी आलु भाती की दिसे पनीर तो नहबो गाइखेर खिरा मान राजाया इथिंजाय ओंख्रि संना लाबोनाया माबा आरोना थालिर मैखुनजों आलुजों एसे बिदि थेब थेब होनानै संनानै लाबोदोंमोन आरोना बाबाबो गैया नालाय पनीर गाइखेर सेरनो जाय दिनैहाय नोंसा गुमैया ओंखामखौनो बारा जानो हायासै एसेल' लाबाय आरोना खारनखौ उनाव बुंगोन आरो ओमफ्राय आङो मिथिखाबाय आरोना बे फुङाव खिनायखौ नुबायना ओंखायनो बे जानोनो हायासै गोसोखांबाय थादों नङाबा ओरैनोबा बियो मुगैया नै बिथिंजायहाय लोगोफोर माबा बाबाया देवगुराव थांदोंमोन नालाय देवगुरनिफ्राय मा लाबोखो नोंथांमोननो देखायनि मा होनो गारिनिफ्राय राजाया लायनो थांग्रोबाय दै ओमफ्राय थांफायासै बियो ससेल' थांनानै फैबाय मालायनो थांदों होनबालाय मासे डिजाइननि लबार खालायबावनायसो नायलाय ना मा लाबोखो नै बेखौ मोननै आरोना राजानि मोनसे आंनि मोनसे ओमफ्राय माने सानैनोबो मोनसे हरखानांगौ नालाय ओमफ्राय नायनो थांदोंमोन आरोना नैबेखौ पेरा देवगुराव थांबाथ' पेराया मेनखा नालाय नै बिराद मोजां आरोना बेथिंजाय बे आंनि ओमफ्राय नैबे राजानि ना जानो एसे खम हरसिगोन आरोना मोननै मोनथाम सानैखौ बोखांदो जा मानसिया खम नालाय ओमफ्रायो नालाय जि बासि लांनो नागिरो जाबना होनोसो नागिरदों लांबाव एसाना माने आनै आमाइमोन आयंमोन बेयावनो जमा नालाय जोंना गामियावनो ओंखायनो बुरजा नांगौ आरो रानना होनो ओमफ्राय नैबेयावहाय जोंहाथ' आरो जोंहा बारा गैया आरोना आरो लांबावनो जाबाय ओमफ्राय बाबाखौ लायनो होननानै थांदोंमोन आरोना आङो ट्रेनानो खारग'लायबाय ओमफ्रायो देखायबाय थायासै आङो नै बाबाया मोनफैखाबाय आरोना दायोहाय बाबाया राजायाहाय टम गाखोना थांगोन आरोना साइकेल बेयाव फाननो हरनाया दहायो आं बुंदोंमोन ना जायासै बियो गाबोनसो मेकानिकआ गाबोनसो बानायसिगोन आरो एडमिट खालामनांगौ बेनाव जायोला बै साइकेल एडमिट खालामखानांगौ डक्टरसो बियो साइकेलनि ओमफ्राय गाबोनसो जासिगोन आरोना ओमफ्राय राजा एसे जानाय नायनि आं एसे दे मोनसे दुना दोनबाय आरोना ओमफ्रायो जायोलै जायो न'आवसो लांखासिगोन आरो ओमफ्राय दायोहाय जोंहा दोनथ'बावगोनसो थांगोन बियो मोजां खोनानो बाबा मोना माबा ट्रेनजों थांदोंमोन आरो मा ट्रेन मोनलाय बियो डिब्रुगड़ एक्सप्रेस नामा बियो बेजों डाइरेक्ट देवगुर मोनहैखायो देवगुरनिफ्राय मैयायो मोनहैदोंमोन बिसोर फुङावहाय ओमफ्रायो दिनैयो मैयायो हरनि 8टायाव गाखोफिनदोंमोन आरोना ओमफ्राय दायो 6टानि ट्रेनजों बेलस्राव मोनफैफिनबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां बिराद सुबिदा जाबाय आरोना बियो खिन्थु जोंनि बेलस्राव लाखिया जोंनि इन्टारसिटि नङाबा फुंनि 5:30 ट्रेनजों थांनानै रङियाव गाखोहैनांगौ आरोना ओरैनो उदालगुरियावबो लाखियोना उदालगुरियाव लाखियो ओमफ्राय राङापारायाव लाखियो आरोना खिन्थु जोंनियाव लाखिया नोंनिया सोबाय ओमफ्राय आंनिया नोंनि गावना महना मोनसे जाखाबाय नै नोंसोरनो आंखौ बारा लादो आरो बे फंबाय जाबाय नालाय एसे जानो आंहाबो दखानाव थानो नालाय ओमफ्राय आं अबस्था गैया इलायसिनि फ्लेभार पुरा फैगोन आं गाबोन हरफिनगोन आंनो माखासे मुलि हरनांगौ मुलि बिदिनो लायथा गाबोन मानो थाङो गाबोन बेलासि थांगोन खान्थाल गोथां जानो खान्थाल गोथां जानो लुगैदों जमानो आं खान्थाल जाया जायाबाबोथ' ना इन्टारेस्टआ बेलेग जायोना गाबोन न'आव थांगोन सानदोंमोन आङो राजा गैयाबा थांला आं टमटम नायगिरिनि टमटम गाखोनासो थांनो सासेया बाबाया आरो टमटम थाङा ससेल'खासो नालाय प्रसाद जाखांबाय सासेया थाबायना थांगोन हा राजाया नायगिरि थां टमटमा नै बिथिंजायहाय नोंसा गुमाया मा ससमा बायदों नै गोमो नुनाय हालदियाहाय देखाबा बयदु ओमफ्राय नैथिंजाय बाबाया होलांबाय आरोना नैबेखौ कुसकुस आरो मोनसे बादाम ओमफ्राय दे
नायसनाफोर दायो जोङो थांनो ओंखारबाय बोराय बुरि दखान बन्द खालामखांबाय आरोना ओमफ्राय दायो थांनोसै जोङो टाउनावबो एसे खामानि दं नालाय टाउनाव एसे जिफोर बायनांगौ दङना बेयावहाय थांनो नागिरदों आरोना दायो नायलांबाय थादो जे नोंथांमोना खबरबाय थादो जोंजों टाउनाव जेसां जि नांगौ नैबे दखाननिफ्रायनो लायो आरोना लोगोफोर जेसां नांगौखिनि जिफोरखौ जोङो बेनिफ्रायनो लाजोबो आरो बहुत डिसकाउन्टआव होयो आरोना बेयावहाय माने 5000नि माल लाबाथाय 2500 बा 3000फोरावनो मिलायहैयो आरोना बेलेगाव लाबाथ' बिराद थांगोन जोंहाना आरो गां सासेनिल' नङा ड्रेसफोर बायनांगौआनो जि गासैनिबो बायनांगौ जायो इमान बुरजानो दायो न'खराव फरियाला बेसेबां दङ बिसोर गासिबनोबो जि हैनांगौ जायो आरोना माने मा बुंनो आरोना मिलना थानांगौबो जायो आरो बयनिबो माबायावनो न'खरफोराव माबा मोनसे जाबानो हैनो गोनां जायो आरोना बिसोरबो होफैयो नालाय बिदिनो मिलायलायनानै सोलिलांगासिनो आरोना बैसागु आरो दुर्गा फुजाफोरबाथ' नायजाखाया आरोना जि बायनायानो जोंनिया दुर्गा फुजायाव जोंहा बांसिन खरसा जायो आरोना नैबे सारायो बिसा माने बिबोनांनि आंनि बिबोनांनि बिहावासो थैदों खिन्थु जोंहाबो खरसाया 10000नि खाथियावनो थांबाय आरोना लोगोफोर दाखालि बावैबो बिखुनजोआ OBC होनानै फैबाय नालाय बेयावहायबो 3000सो थांबाय नै दायो जि बायबाय 6000 आरो थांलाय फैलाय खरसा दंबावोसो आरोना लोगोफोर माथो खालामनो ना गासै जोंहा 10000नि बारगोन आरोना खरसाया 13000सो थांगोन आरो माथो खालामबावनो ना ओमफ्राय नै जिफोरा लाखांजोब्बाय आरोना जोङो दायो ओमफ्राय नै बिथिंजाय आङोबो ब्लाउस गांसे आरो फालि गांसे लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनानावनो माने बै जि दखानाव लादोंमोन बे दखानाव गोजा ब्लाउस बिदि प्लेन मोनासै आरोना ओमफ्राय नैबे फालिखौ आं बिराद मोजां नुबाय आरोना गुरैथार खुन्दुंनि ओमफ्राय आङो नैबे फालिखौबो लाबाय आरो ओमफ्राय नै बिथिंजायनो नोंसाना गुमैया लंपेन्टखौ सिलायखाबाय आरोना लंपेन्टआ गाहायाव गोलावद्राय जाबाय नालाय ओंखायनो बाराद्राय गोलावद्राय गानबाबो मोजां नङाना ओमफ्राय नै सिलायखाना लाबाय आरो दायो बिथिंजायसो जों दायो टाउननिफ्राय न' मोनफैबाय आरोना हरनि 10थायानो बाजिलायबाय आरोना माथो खालामबावनो लोगोफोर नै 10ता बाजिबाय ओमफ्राय दासो न' मोनफैदों आरोना फुङाव ओंखारलांनायानो दखाननिफ्राय डाइरेक्ट टाउनसिम थांखाबाय नालाय नै जिफोरा लाबोनाया आरोना दायो जोङो टाउनाव थांदोंमोन टाउननिफ्राय मा लाबोखो आलासि लाहानियाव थांनायाव माने सारादुआव हैनो थाखाय मा बायनानै लाबोखो नोंथांमोनजों देखायनि आङो नोंथांमोनजों शेयार खालामनि आरोना दायो नायलांबाय था नोंथांमोना मा लाबोनाय जाखानाय गासै टटेल 7000निनो जि आरोना इयोहाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दायो मोनसे देखायलांबाय थानोसै आङो नै बिथिंजाय बिस्रा बिदा फंबाय साथाम बिहामजो साथाम दङ आरो बिहामजो साथाम आरो बिमायं बिदिनो दङ आरो जिखुनु जाया जोङो दायो बिस्राथ' बिमाया 1.5 बोसोरनि सिगां थैबाय बेयावबो हैदोंमोन आरोना ओमफ्राय बिहावा नै दाखालिबावनो थैबाय आरोना ओमफ्राय दा बिहावनि सारादुआव हैनांगौ नालाय ओमफ्राय बिदा फंबाय साथामनि आरो बिहामजो साथामनि थाखाय आरोना बे जाबाय बिदा फंबाय साथामनि आरोना बियो प्राइसआ लादों 849 बिदि आरोना गोमोनले नुदों आरोना ओमफ्राय र' दे मा कालार लानाय जाखो नैबे बे कालार आरोना कालारखौ माबायदि नुदों नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय उनावहाय बे मोनसे कालार जाबायना ओमफ्राय आरो जिखुनु जाया बिसोरो बिदा फंबाय साथामनि गेजेराव बासिनानै लागोन आरो सबबो साख्रि मावजोबनाय आरोना गासिबो नैबे जाबाय माला टागा आरोना बेखौ नांगौ नालाय बेयावहाय होना दोनसै नङाबा बावलांगोन ना आरो मोनसे दंबावो नैबे बे बिदा फंबाय साथामनि थाखाय गैया आरोना ओमफ्रायो बिथिंजाय दङ आब'नि थाखाय लाबाय एक्सट्रा आरोना बे आब'नि नैबे ओरैनो बिदि प्लेन ब्लाउस गोजा नांगौ आरोना दा सारादुआव जिरायनो थाखाय नैबे गोजा आरो ओमफ्राय लोगोसेनो नैबे गेन्जि आरोना बे गुमैनिखाय ओमफ्राय नैबे गामसा आरो लोगोसेनो नांबावो नैबे गुमैनि ओमफ्राय बेयो धुति नैबेखौ गुमैया गानगोन आरोना नैबे नै आब'ना नैबे ओमफ्राय सारि दंबावो आरोना लोगोफोर नैबे जाहैबाय बिजावजालि साथामनि सारि आरोना नैबे जागोन नैबे मडेल बिराद मोजां आरोना गुरै गुरैनो ओमफ्राय नैबे जाहैबाय
नैबे आब'नि आरोना आं फसायदों आरोना बेखौ आब'नि होननानै मोजां ना लोगोफोर ओमफ्राय आरो मोजां नुदों दा आरो बिथिंजोंनो नैथिंजाय लाबोबाय आङो पेटिकुट गांनै आरोना बेखौ बिथिंजों होयो ओमफ्रायो आरोबाव नैबे गामसा गांसेबाव ओमफ्राय नैबे बिथिंजोंनि हाफ काटा ब्लाउस आरोना बिथिंजों गरमाव बिसोराव थांदोंमोन नालाय गाननो नांगौ होननानै आङो नै बायनानै होफैबाय आरोना बिथिंजोंनो ओमफ्राय आरोबाव दङ नैबे आरो नोंसा गुमैयाथ' जेब्ला बायो अब्ला बेनोबो गांसे नांगौ दिनै लंपेन्ट गांनै नांगौ होनोमोन मोजां गैयिनि गांसे लाबोबाय आं साननैसोनि लायबावगोन नैबेखौ हास'नानै गोलावै जागोन नालाय हास'नानै स्ट्रि मारनो लाबोखाबाय आरोना मोजांथार आरोना बिराद स्मुथथार जियालाय मोजांखौनो मोनदों आङो माने बेयावहाय जि बायबाथाय बहुद हाफ रेट माने प्राइसआव मोनो आरोना बिराद मोजां मोनो जोङो बेयावहाय बायनो ओंखायनो बेयावनो बायो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बायनोबाथाय बेयाव बायहैबानो माने सब जिखौनो दाम खमाव मोनो आरोना ओमफ्राय सब जियानो ब्रेन्डेड मोजां खुन्दुंनि कटननि माने जि रोखोमनि नांगौ बेखौ मोनजोबखायो आरोना दिनैनि हाथाया नै बेखिनियानोल' लोगोफोर ओमफ्राय मा होनो नोंथांमोना माबाफोर कुइसन दङबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय ओमफ्राय जोङोथ' बिस्थिबाराव नोंसा गुमैया आरो जों सानै आरो माखासे दंबावो आरोना जोङो बिस्थिबार खालि थांगोन आरो ओमफ्रायो बिथिंजाय सिगाङाव थांग्रोसिगोन नालाय ओमफ्राय नोंथांमोना उनावहाय देखायलांबाय थानोसै बिसोरनि सारादुआ माबायदि जियानो जा दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला आरोना लोगोफोर ओमफ्रायो माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो सोनाफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय आरोना लोगो मोनफिनसै नेक्स्ट भिडिअ बाय बाय